खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, नोंथांमोनाथ' जोंनि बिटिआर आवहाय दावरावखौ नुगासिनो दंखायो। नोंथांमोना नैबे दावरावखौ नुगासिनो दंखायो। दा जोङो बे दावरावनि बेलायावनो जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय सावरायनाय जागोन। एकदमबारे मोसौ सिखाव खालामनानैहाय नंथारै बाथारै मानसि बुथारनाय बेखौहाय बिथांमोना हयथ' सिगांनिफ्रायनो नाजानानै दंखायोमोन। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जेब्लानाखि बै जानुवारियावहाय गुरुबासियावहाय जानाय जाथाय, नैबे गुरुबासियाव जानाय जाथायनिफ्राय लानानै बे बिगुर गोसोमफ्रा जों बर'फोरखौहाय जुजिबाय थाखानाय आरो बेल' नङा दे रायजो राजा नोंथांमोन, गारबोनाय रिउ रिउ बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो जों बर'जोंहाय बिथांमोना जुजिबाय थाखानाय। दा नैबेनि खार'नावनो बिसोरो बे मानसिखौहाय जे जोंनि बर'नि सासे जायखौ जों सिखोना जोहोलाव बिस्मित होननानै मिथिनो मोनदों, दा बियो बे बुहुमाव गैला, जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। नाथाय सासे मोजां मानसिखौहाय, मोजां न'खरनि मानसिखौहाय बेबायदि नंथारै बाथारै दाय साजायनानै बुथारनायावहाय जोबोद दुखु मोनदों आरो साफ्रोमबो हयथ' दुखु जादों, नङा होनब्ला रायजोफोर? नाथाय नैबेनि बेलायावहाय सोरबा सोरबाया जोंनि बर'निफ्रायबो ससियेल मिडियायावहाय बायदिसिना बाथ्रा बुंनाय, कमेन्टआवहाय बुंनायफोरखौहाय जोङो खोनानो मोनो रायजोफोर। नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों, दिनैनि समावहाय सरकारा टटेलि फेइलुर जाबाय रायजोफोर, मिथिबायना? सरकारा टटेलि फेइलुर जाबाय, बेनिखायनो सरकारा दिनै कन्ट्रलबो खालामनो हाला। आरो बर' हारिजोंहाय जुजिनानै थाखानाय बिगुर गोसोमफ्रा सिगांनिफ्रायनो बिसोरो रेडिखा जों बर' हारिजोंहाय जुजिनोहाय। मानोना जोंनि बर' हारिया बे समावहाय जोंहा रावबो रैखाथाय होग्रा गैला। नैबे रैखाथाय होग्रा गैयैनि थाखायनो बे बिगुर गोसोमफ्रा जों बर'फोरजोंहाय जुजिबाय थाखादों। दा बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि बाथ्राया रायजोफोर, जोङो बुंदों बेखौहाय एक्सटेन्ड जानानैहाय थैदों होननानैहाय जोङो गोबांथारानो बायदिसिना खोथा बुंदों। नाथाय बे गारि जायफ्रा बुथार जाबाय, जायहा बुथार जाबाय, जायहा मा होनो जखम जाबाय, हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ, बिसोरनि खुगानिफ्रायनो जोङो खोनादों दे गारिखौ बैसोरो बिगुर गोसोमफ्रा होसोदोंमोन ना। बिगुर गोसोमफ्रा होसोनाय मथे बिसोरो खारनो बाध्य जादों। बिसोरो बर'खौहाय बे जायगायावहाय नासयनो नाजाखानायसोखा सिगांनिफ्रायनो। बेनिखायनो बे घटनाया सोमजिदों रायजो। फारसेथिं जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन, पुलिस बिफाननि मानसिफ्रा, आसामनि पुलिसफ्रा जोंनि बर'खौहाय मा होनो लावथिजोंहाय बुदला बुदलि खालामदों। जाय जायगायावहाय बर' हारिखौहाय रैखाथाय खालामनांगौ, बे जायगायावहाय पुलिसफ्रानो अयथासारसो खालामफिननाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा बेनिखायनो आं साननो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिखौहाय आसाम पुलिसाबो बारा साबजानाय मोना, मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? दिनै बेनिखायनो जोङो सरकारखौ दुसियालासे जों बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै बे खामानिखौ मावनांगोन। मानोना बिसोरो जों बर' हारिखौहाय जुजिनानै थाबोखानाय मोनसे जिबौ गांसोमब्लाबो जोङो गोरोन्थि जानाय नङा रायजोफोर, मिथिबाय? ओरैनो बेखारावनो नाम खालामनानैहाय बिसोरो मानसि बुथारदों। जेब्ला गुरुबासियावहाय दावराव जादोंमोन, बेनिफ्राय लानानै बिसोरो बारानिफ्राय बारा खालामदों। आरो आंनि साननाय मथेब्ला जे क'क्राझार कारायगावआवहाय जे बिगुर गोसोमफोर दङ, बिसोरो बेयावनि थागिबिफोर बांसिनानो हयथ' नङा ना रायजोफोर। बेयावनि अरिजिन थागिबिफ्रा माब्लाबाबो बेबायदि खामानि मावा। आरो गुबुन जायगानिफ्राय थांनानैहाय बिसोरखौहाय थुनानै हैग्रा मानसिफ्रासो बेखौहाय मावगोन रायजोफोर। दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय खना खनला गोबांथार बिगुर गोसोमफोर दङ। नैबे बिगुर गोसोमफोरनि गेजेरावहाय साखाथि फाखाथि थानाय बर' रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरबो एसे गाव गावखौनो हुसियार जानाया मोजां। जों मानो दिनैनि समाव बेबायदि खारगुलायनाय जानो गोनां जाबावखो? जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। बेखायनो आंबो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन, जों गासैबो बर' हारिया हा हुखौहाय बानायनानै लाग्रोनांगौ। हा हुआ जुदि नोंहा गैयाब्ला नों बेयावहाय बिल्डिं फसंनानैहाय जेबो लाब गैया। बेयावहाय दालां बानायनानैहाय जेबो लाब गैया। लामा बानायनानैहाय जेबो लाब गैया। बेखौ आं बुंबोबाय थाखानायसो दा रायजो राजा नोंथांमोन।
दिनै नुमारबायना जोङो रायजो राजा नोंथांमोन BPFनि पार्टिनि समावहाय बे दावराव दावसिया मानो दावराव जाया जानो रायजोफोर दावराव जानायनि सरखारखौनो दाखादों मानो होनोब्ला जोंनि BPFनि सरखारा बे दावरावनि लामाखौ लानानैनो सरखारावहाय जिरायखादों अब्ला मानो दावराव जाया जानो दानिया खोनासंदो जोंहा BPFनि CM हाग्रामा महिलारिया दावरावनि बेलायावहाय मा बुंदों क'क्राझाराव কি ঘটনা ঘটিছে এইটো ময়ো শুনিছো যে কিবা এক্সিডেণ্ট হৈছে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে হৈছে আমিও শুনি পাইছো বা মোবাইলত দেখিছো খুব সিৰিয়াছ এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছো বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক গণ্ডগোল হ'ব নালাগে কোনোবা একজন দুইজনে ভুল কৰিছে বুলি সমাজ হিচাপে ইয়াত গণ্ডগোল হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু আপোনালোকেতো জানে ল এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই ল এণ্ড অৰ্ডাৰে নিজাববীয়াকৈ চাই আছে কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে যে নহওক ডেমক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক কিন্তু ভায়োলেন্স কৰিব নালাগে কথা সেইটোৱে আহ্বান অলৰেডি জনাইছে আৰু কি আহ্বান रायजोफोर गिबिसिन भिडिअ'आवहाय हाग्रामा महिलारिया दावरावखौहाय सिरियास लायाखै बिथाङा धेमालिसो साननानैहाय मिनिलायनाय जोङो नुनो मोनदों दा बेनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा मा सानो बेस्रा अन्थाव बाथाव अन्थाइजोंहाय खुथाबजानानैहाय थांबाय जिउ जोबनानै थांबाय रायजो राजा नोंथांमोन सासे दाय गैयै सुबुङा नंगौना नङा ना दा नैबे दाय गैयै सुबुं थांनायावबो जुदि जोंनि BPFनि CMआ बेफोरबायदि दुखु फोरमायाब्ला आरो बेबायदि मिनिलायनानै बाथ्रा बुङोब्ला अब्ला रायजो राजा नोंथांमोन बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आसाम पुलिसा हमथानो हायाखै ओमफ्राय आसाम पुलिसा रागा जोंनानै जोंनि बर' लाइमोनफोरखौ बुदों मानो बुनो मोननांगौ गोरोन्थि गैयागारा गोरोन्थि खालामनानैहाय दाय खालामनानैहाय मानसि बुथारदों जुदि बिसोरखौ जोङो बेनिफ्राय होखारजोबाब्ला उनावहाय जोंनि थाखाय गोबांथार जेंना सोमजिबावगोन बेखौ जों बयबो मिथिनानैसो बे खामानिखौ मावथारनांगोन मिथिबाय रायजो राजा नोंथां सिगांनिफ्रायनो होखाजानायखा सिगांनिफ्रायनो आगान मोननानै थाखानायखा बिसोरबायदि मानसिया आं गोबां भिडिअ बानायदोंमोन दे रायजोफोर नाथाय सिस्टेमा मिथिबायना इउटुब सिस्टेमा इउटुब कम्पानिया गाइडलाइननि माखासे जेंना होनानैहाय आं भिडिअखौहाय हगारनो हायाखै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो जोंनि बिटिआरआव जानाय जेंनानि थाखाय थांनाय समबारनिफ्राय लानानै आङो गोबां भिडिअ बानायबाय थादोंमोन नाथाय हगारोसो हगारो कपिराइट फैयो हगारोसो हगारो मा होनना बुङो गाइडलाइन सिस्टेमनि माखासे कमप्लेन फैयो बेबायदि जानायाव आं भिडिअ हगारनो हायाखै बेखायनो दिनै आरोबाव आङो भिडिअ लाबोबावबाय बे भिडिअआ मा जायो बेयो उननिसो खोथासै गोजोन्थों अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि